बेसेन नाङै गथ' जोनोम जानो हानाय सावस्रि बादा जेनिटफा IVF मिरु गुवाहाटीआ 26 फेब्रुवारि 2026 आव क'क्राझाराव बेसेन नाङै इनफर्टिलिटि केम्प खुंफुंनो थाखाय थियारि जादों। गथ' गैयै थासारिजों जुजिनाय, नैथि खेब गोर्बोआव थानो गोब्राब जानाय एबा गुबुन गायनेक'लजिकेल जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनाय जराफोरखौ बाहागो लानो थाखाय हांख्रायनाय जादों। रोंगौसा हान्जाया बेनि सायाव सुबुरुन होगोन। गथ' गैयै फाहामथाय राहाफोर, गले-गले गोर्बो गारनाय आरो IVF IUI फेलें जानाय, गायनेक'लजिकेल जेंना आरो गोबां। नोंथाङा क'क्राझाराव थानाय प्रगति भवननि साखाथियाव थानाय इनफिनिटि हेल्थ केयारआव बेसेन नाङाजासे बे बेरामनि थाखाय फाहामथाय लाफैनो हागोन। फाहामथाय लानायनि थाखाय नोंथांनो सुलाद लानो थाखाय जानबुं अनजिमा होखानाय दङ 8609494000 9874218237